लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बदलाव इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय गोबोरखि मोखाङा दिनै हलि खेला आरोना ओमफ्राय लामायाव गथ'फ्रा आराम रायलायफैयो ओमफ्राय नै खावलायाव दाफबना हरबाय आर्मिखौनो माबाखौनो आबिरखौनो ओइ फुनांला नै गथ'आ आबिर फुनग्राया बेनो फुनांला जाबाय फुनखांबाय फुनांला थांखाबाय जोङो गौराङाव दा नै बिसोरो आंखौ लिडिं खालामलांगोन आरोना दायो जों बहा थांगोन होनदों गौरां थांसै गाइस गौराङाव एकदम दिनै फुरा गेलेसिजोबगोन जोङो गौराङाव ओमफ्राय सासे लोगो दंबावो हनै गारिया माजों थांगोन फिरफिलि गारिजों थांसै ना हिनजाव नुदोंना नुवाखै नोंथांमोना खिन्थाहरदो ओमफ्राय नै आङो आयनानि बेस गानबाय आरोना बे आइकार गैयाबा हाबनो मोना गौराङाव दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना माबायदि धामाका जायो जागोन ना जाया आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो जा हायो आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै ना मा होनो नङा होमबा बरिया नायलांबाय था डेन्जार जोंहा नै ओरै साइडआव दङ दायो आं हलिनि थाखाय गस्ला एकदम निउ ब्रेन्डेड लाबोबाय आरोना ब्रेन्डेड लाबोबाय नै नोंथांमोनाव एसे आयनायाव नायनानै देलायनो प्लान जाबाय आरोना जोंहानि दिनैनि हलि खेलायाव दोनलांनांगौआ जोंना फिरफिलि गारिया सफैबाय गौरां गासिफोर साबसिन दं नायदो फिरफिलि गारियाव ओमफ्राय ओरैनो सिगाङाव पाइलट दङ गौरां थांगासिनो जों क'क्राझार फुरा आबिर गेलेगोन जों फुल धामाका हलिनि ज' लोगोफोर जों दा नै चन्द्रपारा मोनबाय आरोना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपारा बाजार मोनबाय आरोना जों दा ओमफ्राय दिनै हलि खेला ना भिडिअआ दिनैना एसे फुल धामाका जानो हागौ नोंथांमोना नायलांबाय थादों ओमफ्राय जों दा आबिर लायनो थांनो नागिरदों लोगोफोरा हनै आवगायलांबाय ओमफ्राय जों दा आबिर लायनो थांसै दा जों आबिर लायसिगोन आरोना चन्द्रपारा मार्केट मोनबाय नै लाबायना जोङो आबिर लाबाय ओमफ्राय आबिरा नै अनेक रोखोमनि कालारनि दङ आरोना नै गोमो निला ओरै माबा दं नै पिंक कालार दं ओरै रेड ओमफ्राय थेमानिबो दं जों थेमानिखौ लायासै आरो पाउडार गोनांखौ लाबाय आरोना लाखांबाय ना चन्द्रपारा मार्केटनिफ्राय जोङो दा आबिर लानानै थांफिनसै आरोना जोंना टट' गारिया नै फिरफिलिया आबिरा लाबाय नै गाइसफोर चन्द्रपारा मार्केटाव लाबाय जोङो बिराद बुरजा लाखाबाय बुरजा लाबाय आरो एन्टारटेनमेन्ट लाटावमोनाव थांगासिनो ओमफ्राय बिथाङा लामायाव ओंखारना थानो होनना बुंदोंमोन दा लोगो मोनगोन होनना नायलांबाय थादो आरोना एन्टारटेनमेन्ट लाटावमोननि नुवा ओरैजाय थांनांगौ आरोना बेनो गामि मोनबाय आरोना एन्टारटेनमेन्ट लाटावमोन दायो नै सासे लोगो बुंगासिगोन आरोना थांग्रोखो ना माखो एन्टारटेनमेन्ट लाटावमोननि गामि मोनफैबाय आरोना जों न'आव हाबफैला माने थांथाराखै थांबाय थांबाय नै दे होमबालाय दे नोंसिनि न' बारबोबाय नै होमबालाय अबे साइडआव दं दे जों एन्टारटेनमेन्ट लाटावनियाव फन हरदोंमोन आरोना ओमफ्राय बिसोरो आवगायलांग्रोबाय माने न'निफ्राय थांबाय आरोना बियो जों हास्लाबफैयासै एसे थाब लिंहरदोंमोन बिथाङा ओमफ्राय जों दा थांगासिनो आरोना गौराङाव दा लोगो मोनहैसिगोन गौराङाव अब्ला नायलांबाय था दा नै गौरां दाउखि पार्कनि पिकनिक स्पट मोनफैबाय आरोना ओमफ्राय अनेक लोगोफोर दंफैयो लोगो हमनोसै ओंखारबाय दा आं नोंथांमोननि सिगाङाव आङो आदै लाटाव एन्टारटेनमेन्ट वार्डखौबो आंनि भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनोसै दा नै एन्टारटेनमेन्ट फंबाया नुजाफैबाय आरोना एन्टारटेन फंबाय आदसा हेपि हलि ना गोसो गोथारै हेपि हलि गोसो गोथारै ओमफ्राय दा बिथाङाथ' आंनिबो सिनायनाय नङा आरोना ओमफ्राय आंबो बिथांखौ माने सिनायखानाय नालाय ओमफ्राय आङो दिनै बिथांखौ लोगो मोनबाय आरोना फार्स्ट टाइम बहुद गोजोननायानोसै बेनोसै नङा गोजोननाय थाबाय ओमफ्राय आंनि चेनेला बेनो जे आं दा एन्टारटेनमेन्ट फंबाय लाटावनि आं खिन्थानोसै माबेलाय आयना बे जाहैबाय आयना ओमफ्राय बेजों लोगोसे बर' दंदेरो आरोना आंनि चेनेला बेनो नामा मा होनदों नोङो दा आयना बर' लागायबाय दायो माबायदि नांदों नोङो आंनि मोजां मोनदां आयना बर'खौ माने एन्टारटेनमेन्ट फिल्मआव नुनानै आयना बर'खौ गावसिबना हरबानो जाबाय आरोना खालामबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट जानानै आरोना रायजोफोर ओमफ्राय दिनैथ' हेपि हलि ओमफ्राय जों फुल धामाका एसे रंजागोन जाहैबाय ना हेपि हलिनि नामै ओमफ्राय दा बेसे गोबाव जाफैगोन नोङो दासो फैखादों 1 मिनिट दा नुलांगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर आयना बर' फैलायबाय येस
दा नोंथांमोना आंनि आयना बड'लेण्ड चेनेलाव एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबायखौ लोगो मोनबाय आरोना नोंथांमोना दा जोंनि आबिर गेलेनायखौ नायदो हेपि हलिनि मुङै ओमफ्राय गोजोननाय थाबाय एन्टारटेनमेन्ट फंबाय लाटावखौ लोगो मोननानै दायो नुलांबाय थागोन आरोना नोंथांमोनाथ' नुबाय एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड लाटाव फंबायखौ बिथांमोना नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ बिथाङा बिराद मोजां मोजां एन्टारटेन खालामो आरोना फानि खालामो नोंथांमोननो आङो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय आरोना जोंना ओमफ्राय दायो जोङो आबिर गेलेगोन आरोना जों दा आबिरखौ माबायदि धामाका गेलेयो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुगोन जा हायो आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै आरोना नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो आरोना आदे लाटाव थारमाने एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबाय दायो नै व्हाइट कालार गानना फैदों आरोना बियो ओमफ्राय जायफोरा आयना नायनो गोसो आंनाव नायब्लानो मोनगोन आरोना आयना बड'लेण्ड चेनेला नै दायो आयना लाबोखादों आंजों लोगोसे जाय नायनो गोसो नायनो हागोन आरोना सिनायल' माथो नोङो नाय बयबो नाय आयना बर' इउटुब चेनेलाव आयना बयबो नायनो हागोन नै हिर'नि माथो बोरायबा माथो दाबो सिंग्राय दंबा बोरायाखैरा हिर'इन दंना नै नायनो हागोन दा नै फंबायाबो नायनो हागोन एकदम मस्त चकाचक लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब थेंक इउ ओमफ्राय नै दायो एन्टारटेनमेन्ट लाटावमोन आरो बेजों लोगोसे नै बिथांनि साइडआव थाग्रा इउटुबार लोगो बिथांमोनाबो माने औ दायो बिथांमोना टाउनाव जाग्रा आदार जानानै फैगोन आरोना ओमफ्राय जोंहा ओंखाम जाखाबोनाय नालाय जों थांला आरोना दायो नै उन्दैफोर बिराद आबिर गेलेनो फैसोगारदों आरोना गौरांनि दाउखि फाटआव क'क्राझार दा नै हेपि हलिनि नै दा फुल धामाका जाहांबाय नैबे नानि मोनानो दाफबना गालांबाय ओमफ्राय नानि मोना दाफबबाय ओरैनो 1 2 3 4 गैया नायजाला अबस्थाया गैला सिख्लाफ्रा होलांजोब्बाय ओरैबो अबस्थायानो नायजाला सिख्लाफोर हिर' आरो नै बेयाबो नोंसोर नानि मोनानो फुफैदों आरोना ओमफ्राय आं खारबाय आयो आजा मा नाम बियो लाइगार टाइगारनि आदा लाइगारखौ दा सिख्लाफोर फुनफैसिगोनलै एकदम सिमेन्ट गोथां जाजोब्बाय फंबाय लाटावनि लाइगार आरोना बियो ना माबानि बे सैमाया सराइबेलि सासे लोगो हरनाय सराइबेलनि औ माबा बाला होननाय इउटुब चेनेल दं बेनाबो बाला नार्जारि बेना लाइगारना इउटुब चेनेल दं ना बोरै लाइगारना इउटुब चेनेल गैया हरग्रा मालिकनिया बाला नार्जारि खानायावथ' जासिगोन सैमायाव नैबाव खानायाव जाथिगोन ए लाइगार बाबु नोंबो दिनै हलि गेलेबाय आरोना लाइगार बाबु हलि ओंखाम मोनजादों मोनजायाखै ओंखाम थाबाय साइसआव नायबा बिराद नै जोंना सिख्लाफ्रा आंखौ दाफबना गालांबाय मालायफोरखौ फुनाखै नै दे खनसे फुनबावदो नोंहालाय गैला मेकआप आर्टिस्ट जाजोब्बाय गासिबो हेपि हलि आयौ मन बुसाय गोमाजोब्बाय गोमाजोब्बाय हेपि हलि फंबाय दे हेपि हलि फैग्रोमोना मेख्ल' जाजोब्बाय गासिबो दाफबजोब्बाय ओमफ्राय नै आयो आदसा नोंनि चेनेलनि नायगिरि फेमिलिफोरखौ एसे बुंना होदो गावजों गाव बिदिनो सापर्ट खालामलायनाय जायो आरोना माने आंबो गोदानसो नालाय बारा एक्सपिरियेन्स जाथ'वाखै आं इउटुबाव माने बारा रोंगौथि गैथ'वा आरोना जायनो गोसो बेनो दा आयनाखौ नायगासिनो आरोना माने आंनि चेनेलनि नामा आयना बड' आरो नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ माने भिजिट खालामनानै जाहाथे नोंथांमोना सापर्ट खालामो बेखौनो आंबो लुबैयो आरो गोजोननाय थाबाय ओमफ्राय गोबां इउटुबार लोगो गोजोननाय थाबाय मोजां नुबाय दायो आयना नायनो हागोन आरो
ओमफ्राय बोरै आंबो नोंसोरखौ फुनजो हरदो आबिराव दे सों खुगा मोनजाजोब्बाय दां आंबो एसे फुनजो दे बोरो खारबायसो जोंना आइना मालिका बोरोब्रा एसे नायसै बोरो नोंखौबो एसे फुनसै बोरो जारो फुनबाय आंनि गस्लासो हेपिउले जाजोब्बाय नै सेस गासिबो गैला अबस्था गैला नै आइना माबानि गस्लाजों फुगाराबा खोलाब्रा खुगायाव फुनहरजोब्बाय सेस जोंना नै फंबाय लाथ'आबो मारै मारै जागोनथाय अबस्थाखौ नायना लादो आरो ना फुगारजोब्बाय आं फुगारजोब्बाय ना मानसिनि मलखौनो एकदम मल मुस्रि खोमा होजोबखायो बिमाबो गाज्रि गाज्रि फुनग्रा दङ डाइरेक्ट अट'मेटिक सेन्स मोनजाजोब्बाय आं मोनजाजोब्बाय गोदैना गोबाब गोखै गोखा गोफा गोखै जालाजोब्बाय दायो आं मोनजाथ'वा गुस्थियाव बार नाङाखै दा लागायलायबाय आयै सोरबासो सेस दा नै लोगोफोर आङो दा जिबि ब्लग बड'लेण्ड बे चेनेलनि अनारखौ आं दायो माबा एसे आर्टिस्ट खालामसिगोन आरो ना हेपि हलि हेपि हलि फुं फुङाव हायोब्ला फ्रा खनसे गावबाय थादे गाइसमोन बिथांनि फेमिलिफ्रा जाहाथे अननानै सापर्ट खालामो बेखौ मामोनलाय बर' आइना बर' गासिबो आंनि फेमिलिफ्रा थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना गाइसमोन बयबो मदद होलाबानो जाबाय बयबो मदद होलाय आरो फुं फुङाव गावनायखौ दाबाव गावसिनो दायो आं नै फंबाय लाथाखौबो आंबो एसे मेकआप खालामनोसै आरो ना जारौ फुंनि समाव हेपि हलि इन्टारटेनमेन्टनि लाइगार एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि लाइगार आइना नोंना बिराद खामानि बायदिनो आइनाल' नायसिगासिनो आरो ना गाइसफोर नै आंनि आइनाखौ आंनि आइना नायाबानो थानो हाया आरो ना आंनि आइना नायाबा लाबासिनो बयबो नायजोबनो हागोन हेपि हलि फैयै फैनानै नै आइनाखौ नागिरफैलायबाय नै नै फंबायफ्रा एकदमबारे लागाव हेपि हलि फंबायफोर लागाव मेथमलाय लागाय माथो मेथमलाय दे दा नै फंबायफ्रा हेपि हलिनि लागायगासिनो आरो ना मेथमलायगासिनो लागाव हेपि हलि फंबायफोर खुनु खोथा गैया मेफ्लेजोब हां लानो अबस्था गैला नै हाबजोब्बाय गन्थंआवनो खुगा मोनजाजोब्बाय लाथ'नै आं एसे फानसै दे मानसिफ्रा सासेबो महर मोजां गैया मोजां मोना दंबावो आयौ खेबनैसो लाबावो आबिर हरबावदो लागाय दाफौ मोजां आयना मोनोना फुवारना आंनो थाखुमाबायसो बोरै आबिरानो गैला नै आबिरखौ मोनाखै बोरै एसे मोजां फुनसै गारनांगौ आरो आंखौसो मोनबावबाय दे हेपि हलि बे फुनजायानो सिंखौ फुनो नै बियो हेपि हलि दे हेपि हलि बोरै आबिरा ओरै दंबावोसो फुननो मोनैया ओरै लाबोलाय केमेराया दाफबजोबनानै हेपि हलि एसे मोजांनो नोंखौबो बा केमेरा लानायासो जायासै होनना मोनजाजोब्बाय आयै चाइनिस जारौ ना बे आयै नै फरेनार सावदा चाइनिस गार मा फुनजाखै दे एसे मोजां नायदो आयौ लागा गोलैजोबोसो पाउडारानो गोलैजोब्बाय बोरै जालाजोबबाय नै मोनजाजोब्बाय एकदमबारे अबस्थायानो नालाय मा खालामनो फुगारना हो फुनसिनाय जादों गुस्थिया फुगार होनदों फुनसिनबायसो गुस्थिया फुगार गस्लाजों नायनायासो नाय नै जोंना आयना नायै होलागासिनो आरो गोदैना गोबाब मोनजाजोब्बाय गन्थ'आनो हां लाजा सोर फुनामोनलाय बे गायदेदि फुनलांदोंमोन आइनाया बोरै मोनलाय आइनाखौनो नुला माइरे
आयनानि अबस्थायानो गैला आरो ना सेस आयनाखौबो दाफबजोब्बाय आबिर फुनजोब्बाय अ नैबेनोमोन आं बेखौ फुनफिनसै दायो आबिरा नै आंखौ दाफबनाया गन्थं सालाय गुस्थि मोनजाजोबनाया नैबेनो फुनदोंमोन नानि सनाया सिनायला अबस्थाखौ नैखौबो आयना नायदो एसे मोजां नाय माने आंनि सेन्देल नामा आयना बड' नालाय भिजिट खालामना नायनो हागोन आरो औ आयना बड' बेखायनो आङो औ आयना लाना बेरायबाय माने सेन्देलनि नामजों लोगोसे माने आं आयना लाना बेरायबाय आरो ना नै आंनि गस्लाखौसो मोनबाय नोंहा आबिरफोरनो आयनाराम मोजां नुयोना सिख्लाफोरनि गेजेराव खनसे दा सिख्लाफोरनोसो आंनि सेन्देलखौ गावसिना होजोबदो दे अननानै आयना बड' भिजिट खालामदो आयना बड' सार्च खालामदो साबसक्राइब खालामदो एकदमबारे गावसिना होजोब लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आयनायाबो दामि आरोना गस्लायाबो दामि नै ब्रेन्डेडनि ओरै बोखाराखै नै मेडेल दङ हेल' गाइस हेपि हलि आयना बड' औ मानो बे स्टेपफ्रा नांहोनांगौ नानिखौ आयना आरामनि आयना बड'खौ नायाबा सोरखौथो नायबावनांगौ आयना नायनोबा आंनि बिखायाव फै सिख्लाफोर खुनु खोथा गैया जोंना नै नानि फंबाय लाथावखौ दायो नै सिख्लाफ्रा जारुबाय एकदम दाफबगासिनो आरो ना हेपि हलिनि नायनो हागोन आरो ना नै उनथिंजाय नै ओरैजाय आदै फंबाय लाथाव आयै अबस्थायानो फंबाय लाथावनि अबस्थाया नै नायदो लोगोफोर सिनायला मोखांखौनो हेपि हलि फंबाय लाथाव सावथाल खेना नुबाय आबिरा हरदो आं एसे आबिरा हेपि हलि हेपि हलि आबिरा एसे मान थांखो आयनाबो लादों खामानि बरिया आयना दंखायो जोंना नै आबिर फुनसै दायो नै आबिर नायजानो गिनानै ड्रेसखौ दाम खम गानखादों आङो आयौ एकदम नायजाला आरो ना गस्ला लंपेन्ट मोखां गन्थं सालाय बिजौ एकदमबारे अबस्थायानो गैला गासिबो नै आंनि बिखायाव नायनो हागोन आरो नै नानिमोन आयनाखौ नै नायनो हागोन खुनु खोथा गैया आयना नायालाबासिनो बहा थांनो हानो आरो ना गासिबो नायखानांगोन आरो ना हेपि हलि नानिमोन आबिरा हरबोदो आबिरा नोंखौ फुननो मोनाखै ना नोंखौ फुननो मोनाखै जारौ सना आबिरा फुनबाय हेपि हलि हेपि हलि दे फट' लादो दायो नै फट' दायो नै जों सेल्फि फट' लानाय सोलिखांबाय आरो ना नङा होमबा हेपि हलिनि दे बयबो खनसेयाव हेपि हलि होनदो दे नायसिगासिनो नै नानि मोनहा आंनि बिखायाव नायदो नै बयबो फैयो आंनि बिखा गेजेराव नै आयना नायनो थाखाय लाइन बिदि फुननाया थावा नै आं फुननायासो गोदै जायो नै आं फुननायासो गोदै जायो ना आं फुननायासो गोदै जायो थरा बोरै आंना बेराव एसे दे बोरै मा खारखो बेवले गाइसफोर नै दायो फुल दामागा दायो दाफबलायनाय सोलिगासिनो आबिरा हरलाय नानि आबिरा बे फुननोसै नानिखौ आं एसे दाफबनोसै जारौ खावलायाव दे आं बरबदे नोंखौबो एसे दाफबनोसै आयै नानि सना गोदैनो हेपि हलि गाइसफोर हेपि हलि बरिया हेपि हलि बरिया हेपि हलि आरोना गाइसफोर फुल दामाका सोलिगासिनो दङ जोंना दा आबिर दाफबलायनाया औ बोरो आंहा नोंखौ मोनाखै बोरो हरदो आबिरा हरदो नै जोंना हेपि हलि आबिरा सना बिबि नै हेपि हलिनि दे आयो आयनाखौ नायनोसै आयना नायसै दे आयना नायदो ओमफ्राय
आयना बड' नायाबा बयसो थानो हानाय नङा होमबा ओरैनो नायदोलाय ओरै माबादोलाय आरोना आयो जारौ बोरो मोननै हेपि हलि दे हेपि हलि बोरो आयना दङ आयना नायनो हागोन आयो नो बेखौ सुआ लिसनार उरां गाहायाव हेपि हलि बेयावनो गाहायावनो बोरो सोर मोनाखै बेहा मोनाखै ना औ बोरो नोंहा मोनाखै फुननो नाय दे हेपि हलि नोंनिसिमबो नोंहालाय बोरो आंखौ फुनखांबाय इसेल' फुनदों आंजों आं हले आंना गोदैसिन ना फुननाया आल्ट्रा मडेल जाजोब्बाय गासिबो आं अबस्था गैला नै आं नायलाय इसेल' नायनायखौनो अबस्था गैया होनो मालायनो जेबोआनो जायाखै ना नै जोंना फंबाया जनि सिं माबा मा होनोमोनलाय नानि लोगो जनि सिं खाथियाव दङ नालिया औ नों थांबाय थायोना गोदान फैदों बोरा बेरा बोरै एसे नै आंनाथ' गैखाया नै दे नाङाखिसै बोरो जोंना नै आंना आबिर गैखाया नै रावदाल' नै बोरो नांबाय आंखौबो आदै नालेंखौबो लागायदो दे लागाय नानि लारलिं लागाय औ दार्लिं लागाव लागाव मैथुमलाय नानि जोंना नालि फंबाय ना नै अबस्थाया बोरै जाखोथाय नै आबिर सेस मारि फुनोथाय फुनबाय आरो ना नायना नायनो थाखाय मोजाङै मेगन हाबबाय आयना लानाया गाज्रि जायाखैथ' जायाखै भिजिट खालामदो नानि दे आंनि चेनेला आयना बड' नालाय भिजिट खालामनो हागोन आरो ना ओमफ्राय ओरै साफा क्राक खालामना होबानो जाबाय आरो ना नायदो मेगना मारै जाखो मोजां नाय बोरो मोजां नाय आंनि बिखायावल' आयना नायनो फैजोबो आरो ना गासिबो मा होनबावनो बिमासो जागोन ना माखाथाय आङो गैला सेस गैला मानो फोरनाला फालिया बोरो फालिया आयना बड' आयना लाबाय थायो औ नंमारगौ औ आयना बड' प्रफेला माने आंना आयनाखा आरो ना आयना नायनायखा प्रफेला आंखौ जे खेबगासिनो फकासआ आंनावसो दं अ नोंनावसो दा केमेराया जाबाय नांला नायला रावबो आंनो मोनाय बसै ज' गासिफोर नै आंनि बिखायाव आयना दं नालाय बयबो आंनि आयनाखौ नायनो फैयो बोरै दं बोरै गैया अबस्थाखौ नायनो फैयो आरो ना गाव गावबागावनि फेसखौ दा नै नानि मोनामोन नायदों नङा होमबा माबायदि मोनजाखो गोबाब आयना लानाया मोजां जादों ना मोजां जाखागोन अबयसे आयना लाबासिनो सोर थानो हानो आरो ना बेरायबोसै आबिर गैला र' सासे लोगो हथायनो हाना बाबो मानो एसेल' आयै नै आयनाखौ नायनो दबावबाय बसे थांनोथ' हेपि हलि गासिफोर हेपि हलि नै आंनावसो फुगारजोब्बाय इसे फुगारना हो मोखाङाव फुगारना हो आंना मैलाखागौ ना बेरजोबखा खुगायावल' जाबाय एसे फुनसै नानिमोन फै
इसेल' नै आंना आबिर गैखाया फैद' इसेल' आया खारसै हेपि हलियावनो फैद' एसे फुनसै आया खारजोब्बायसो आयु गैला आंनि आयनाखौ बख'जोब्बाय नै सिख्लाफ्रा सेस मा खालामबावनो आंनि जोब दे रावबो दा फै आंनि जोब ना सनाफोर ना आंनि जोब मोजां नाय आयनाखौ आंनि सना जोबना नोंसोरो मोजां नायनाया एसे 10,000 बायना लाबोदों आङो ब्रेन्डेडनिसो नायबानो बिराद बिउटिफुल नुखायो आरो ना आयनाजों आयनाया खामानि होबाय ना खामानि होगोन बेनि थाखायनो लाबोखादों आङो जाबाय नायखांबाय दाफब हेपि हलि मानोथो फैया हेपि हलि खालामनो माथो दासो जादों दा हिट जादों दासो हेपि हलि बरिया जालालै दिनैनि दिना हेपि हलि फुरा दिनै गावसिजोब्बाय आरो ना नै हेपि हलिनि फुल दामाखा जाजोब्बाय दिनै नायजालानाय अबस्थाया ओमफ्राय आंनाथ' माबायदि जाखादों आइनियाव नायाखै आङो गस्ला गोदाना बोरो बारा गाज्रि जायाखै हेपि हलिनि थाखाय एसे मोजाङानो नुदों हेन्डसाम जादों आरो ना ओमफ्राय नायजाला अबस्थाया नै जोंना नै नानिया दाफबाय हेपि हलि ना हेपि हलि होनदो फुननानै ओमफ्राय जों मालाय फुनसिना जाहैबाय औ हेपि हलि लागाव फुनसिननानै हो खुनु खोथा गैया लागाय दाफब नैबे आंनि बिबिखौ दाफबनो नैबे आंनि बिबिखौ दाफबना होदो खनसे आब' बिबिखौ दाफबना होबाय दिनैनि थाखाय आंनि बिबिया सना ओमफ्राय नै दिनै हेपि हलिनि नै आंना गार्लफ्रेन्डआ नायना लादो गार्लफ्रेन्ड बे आंनि सिनायना ला औ हेपि हलि माइनाव जा साइस नुदों ना माइनाव ओरनावलाय ओरनायहरब्रा हेपि हलि आब' बरिया मोजाङै फुन मोजाङै आब' हेपि हलि हामालै बिनाय मा लिंबाय थायो नोङो सना दा नों ओंखाम जाबाखै फैदों थ' आं चक्लेट बायना होगोन अक्ट'पास जोंनाव अक्ट'पास बे आसिग्रि गैयाथ' जोंनाव मोना गाय मोना जायोबाथ' जागोन ना मानो गाबनो गाबनाङा हेपि हलियाव हेपि हलि फंबायफोर दे नै बे दाबो फुनगाखाङा ना रायबाय आंबो एसे आं मोनांगौ एसे हेपि हलि नानि डार्लिं सना बेबि गासिबो बिबिजो बे फैनाय मानि आंनि गोसोथोनायजों आरो ना गासिबो रावबो बिजेबगोना दाफैखादों जिगदाव हरजादों आंजों औ गस्लाया ब्रेन्डेड आरो ना गासिबो 2,25,000 लादों आरो ना सालिबाय लाबोनायमोन खोमा नायलाय प्राइसा वाव 849 नै सोरनाबा खख्लिं होनजोब्बाय मबाइलफ्रा अफ खालामना ला नेटा गस्लायाबो गोदानसो आरो ना गासिबो नै ब्रेन्डेडनिफ्राय माने ब्रेन्डेडना एसे दामि खिथानांगोन आरो ना ओमफ्राय बेखायनो आङो ब्रेन्डेडखौ बोखानाय जायाखै आरो ना ओमफ्राय नैबे मा नाममोनलाय बिजुलि ओमफ्राय बिजुलि ब्रह्म बिथाङाबो इउटुब चेनेल दं आरो ना ओमफ्राय जायफोरा नायसनदों आंनि इउटुब फेमिलिफ्रा थांनानै साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामहैबानो जाबाय आरो ना ओमफ्राय नोंनियाथ' बिजुलि ब्रह्म ओमफ्राय बिजुलि ब्रह्मआबो बुंहरदो दे आं रोंला आबो फुनेराबो जोबा ओमफ्राय फुनगासिनो फैदों दे बुंलाय बेरायनो मानो बेरायनो फैदों हलि गेलेबाय दालाय हलि मानसि नायसै दिनै हलिडे आरो ना ओरै फै गारिया ज' लोगोफोर दिनै हलि गेलेनाय बोथोर नालाय हलि हेपि हलि आरो ना हेपि हलिनि थाखाय नै लोगो नङा गार्लफ्रेन्डसो बियो गार्लफ्रेन्डसो
दिनै हेपि हलिनि थाखाय गार्लफ्रेन्ड जाथ'बाय आरो ना उफाय गैया ओमफ्राय बिनि माबाया नुसनदोंब्ला उनानै गाज्रि जागोन आरो ना नङा होमबा गाज्रि साननाङा बिथाङाबो गाज्रि सानाखै आरो ना रावबो गाज्रि नोजोर साननाङा आरो ना नङा होमबा दा जोंनो बेरायगासिनो ओमफ्राय गोबां मानसियानो फैदों क'क्राझार दाउखि पार्कआव हो सोर लाथाखौ नुसनासै आङो फंबाय लाथाया बहा दोरगोथाय नुसनासै आङो बबे खनायाव दंथाय ज' लोगोफोर गोबां मानसियानो फैदों गौरांनि दाउखि पार्क क'क्राझाराव ओमफ्राय जोङो आबिर गेलेखांबाय आरो ना एकदम नै थाब्रा फुनजाबाय ना फुनजाबाय नै फुनजाबाय ओमफ्राय जों दा सिनायला ओमफ्राय दा जों आबिर गेलेखांनानै ओमफ्राय जों दा दसे ओरैनो टाइम पास लामायाव थाबायदों आरो ना नै सनाजों जों ओंखारलांसै ओमफ्राय नै गोबां मानसि फैदों आरो ना गामाखालि बिदिल' जायामोन आरो ना मानसिफोरा ओमफ्राय देग्लाय एसे खम जादों हेपि हलि नानिमोन आबिरा बोरो आबिराव दा आबिरा दे एसे फुनसै हेपि हलि डार्लिं सना दा नोंखौबो आंखौबो आङो जाबाय 10थानिसो उनाव सफैदों औ हेपि हलि फंबायफोर हेपि हलि थेंक इउ दे आंखौ खनसे होनसै वा बरिया आयनाखौ खनसे स्राय नायदो आरो ना नै आयनासो जाबाय औ हेपि हलि बेले गाइस नै हेपि हलि मोनजाजोब्बाय गासिबो एकदमबारे फुनलाजोब्बाय गैला सिंसायाव खंला माबा जाजोब्बाय दाफबला जोब गासिखौबो हेपि हलिनि फंबायफोर जों खारो पाउडारसो हेपि हलि मुलि दे आंनि बिबिखौ फुना मोजां फुना आंना बिबिना बारा नाङाखै दां ना मोनाव नाङाखै हेपि हलि बिजुलि फुना सिख्लाफोरखौल' दे आंखौबो खेबबाय दे गैला देला जोब्बाय नै आंना बिजुलि सुनाया बेनो आंना एक गार्लफ्रेन्डआ एकसो प्रेजेन्ट नङा एकसो बे प्रेजेन्ट औ बे प्रेजेन्ट मबाइलाव गेलेबाय बोरो होनदा बोरोलै लोगोसे बहा दं नोङो आयना गोसोम बहा दं केमेरा खेब्रेना आलैफोरलाय आयना गोसोम बिथिं होनदों बहा दं होनदों अबे आंनि आयना गोसोमजों सिख्लाफोर फोथायबाय थाखो र'लाय आं खेबबाय थाखो नामाखो बहा दं होनदां इउटुबार माबा रायलायनानैसो बबाव दं फन रायलायनानैसो जायालै गाजा हेपि हलि मादै आबिर फुनबाय मादै मोनाबो हेपि हलिनि नै देलायजोब्बाय आरो ना गासिबो नै फंबाय मोनाबो बिराद मानसि फैदों आरो ना हेपि हलिनि हेपि हलि फंबायफोर हेपि हलि फंबायफोर लागाव हेपि हलि नानि आबिरा नानि हेपि हलि हेपि हलि ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय आरो ना ओमफ्राय भिडिअखौ आं बारा नोंथांमोननो मोजां रोखोम दिन्थिनो हानाय जायासै आरो ना आं खावब्ला सिब्ला खालामनाय जाबाय बारा मोजां खालामसै ओमफ्राय नै दा जोंजों लोगो दङ जाहैबाय जोंजों लोगो दङ खावब्लाबाबो नायदो ओमफ्राय ओरैजाय दं नै जा लादा फंबाय दङ नै जाला ओंखाम उखैजोब्बाय आं ओंखाम उखैजोब्बायना ओंखाम गैयाखैना ओमफ्राय नैबे लाइगाराबो उखैबाय लाइगारा जा फुंनिफ्रायनो खस्थ' मोनबाय बियो आयौ बाथरुम मावनांगोन दायो जों बहा थांगोन दा थांसै न'आव थांगोन ना बिदियाव जोबथ'लायबाय नै बेयावनो फोजोब्बाय होननानै सानना लानांसिगोन आरो ना बाय थ्रा दा फंनैसो एसे बुंना हरदो आयना ब्लगार ना मा होनो आयना बड'
आयना बड' होनना मिथिखाबाय होनजादों दा साबसिन खालामहरबानो जाबाय ओंखाम उखैनाय जाला ओंखाम जायगायावहाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौनो बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन आरोना नोंथांमोना बारा मोजां दिन्थिनो हायाखैब्लाबो खावब्ला सिब्ला दिन्थिनाय जाबाय बेनोसै आरोना हेपि हलिनि थाखाय नै दायो मोखां गन्थं अबस्था गस्ला लंपेन्ट गासिबो अबस्था गैला आरोना नै आयना लाबोदोंमोन आङो मा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर अके टाटा बाय बाय